खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया बृहस्पतिबारखालि बन्दे भारत ट्रेननि आरपिएफफोरा सासे बर' सुबुंखौ हमदों। खौरां मोननाय बादिब्ला वाइगावनि उमेश ब्रह्म मुंनि सासे बर'नि मासे मोसौआ वाइगाव ओनसोलाव बन्दे भारत ट्रेनाव सौदावदों आरो बिनि थाखायनो रेलवे प्रटेक्शन फर्सआ बिथां उमेश ब्रह्मखौ हमदों आरो जुरिमाना फोनांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाब्रबथायाव रावनिबो जेबो खहा जायाखैब्लाबो ट्रेननि सार्भिसाव माखासे हेंथा सोमजिदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि सायाव पुलिस हान्जाया नायसंगासिनो दं होनना खौरां मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। मैया बृहस्पतिबारखालि गुवाहाटीआव सासे आइजो ड्राग्स फालांगिखौ साननि समावनो हमनो हादों। बे आयेन बेरेखा ड्राग्सनि आइजो फालांगिखौ नवग्रह मन्दिरनि शिवपुखुरी ओनसोलाव हमनो हादों। जायगानि मानसिफ्रा बे आइजोखौ हमनानै पुलिसनो गथायहरदों आरो बे आइजोनिफ्राय माखासे ड्राग्सनि डिब्बाफोर मोननाय जादों। बे आइजोनियाव पुलिस हान्जाया सोंथि सोंगासिनो दं होनना खौरां मोनदों। थामथि रादाबाव दं। मैया बृहस्पतिबारखालि गुवाहाटीनि जागिरदनि सिआरपिएफ केम्पआव सासे सिआरपिएफ जवाना गावनि जिउखौ फोजोबना लादों। जिउ फोजोबना लानाय सिआरपिएफ जवाननि मुंखौ 128 बेटेलियननि बिपिन चन्द्र रय होनना मिथिनो मोननाय जादों। बे दुखुनांथाव जाथायनि खौरांखौ मोननानै पुलिस आरो सिआरपिएफनि माखासे अफिसारफोरा जाथाय जानाय जायगायाव नुजाथिहैदों आरो जाथायनि सायाव नायसंनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। बेंकआव रां बख'योब्ला नोंथांमोनहा बेसेबां सांग्रां जानाया गाहाम। मैया क'क्राझार खरपारायाव थानाय मेन ब्रान्च SBI आव रां लुट खालामग्रा सिखावनि उदखार। मख'नो गोनांदि SBI नि साखाथियाव हमजायै सासे रां लुट खालामग्राया। मिथिनो मोननाय बादिब्ला रां एबा फैसा लुट खालामग्राखौ क'क्राझार पुलिसआ बेंकनि सिङावनो रां लुट खालामनो नागिरनाय समाव हमना लाबोनो हायो। हमजानाय फैसा लुट खालामग्राखौ बिहारनि बिजय यादव होनना पुलिसनि शिलंआव फोरमायदों। बाथि रादाबाव दं। मैया गसाइगाव सोहोरनि सिङाव थानाय गसाइगाव स्टेट भेटेनारि डिस्पेन्सारि मावख'आव BTRनि EM राकेश ब्रह्म बिथाङा दावबायफैयो आरो खौरां लाफैयो लोगोसे मावख'नि सोद्रोमाफोरजों सावरायलायो। बेयावनो नुजाथिहैना BTRनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बेरफ्रुसार बिबुंथि होदों। मख'नो गोनांदि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि कास्टम बसुमतारीआ एबसुजों जोगारजानाय सुबुं। कास्टम बसुमतारीआ BTRनि नङा, BTRनि बायजोनिसो। कास्टम बसुमतारीआ BTRआव जेबो गुन्दै गैया। कास्टम बसुमतारीआ बेदर गेसाव जानो मोजां मोनग्रासो। बिनिखायनो BPF दोलोआव बेदर गेसाव जानो फैदों होनना बिथाङा बुंथियो। बिथाङा बुंबावदों दि फैगौ ल'कसभा बिसायख'थियाव UPPL राजखान्थि हान्जाया क'क्राझार बियाबाव गेलेगोना रोखा आरो देरहासार जागोनाबो 100% होननानै बुंथियो बिथाङा। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।